Kalau ketina kah? Oh, betul. Bisa kalau ku. Enam budaya linya. Mahwar. Mazang. Kita berumah tangga kan? Isha nanga জনপ্রিয় जोंखौ लानाबो इनकाम खालामबाय थादों ओइ सिदा हरबाय Hello. Mundiro.
हेलौ रायजोफोर नोंथांमोना आमथि फुजानि बोलो होनाय नुगासिनो दं बोरमा बलि होनाय बेनिफ्राय आरो फारौ दानस'नाय माने आमथि फुजायाव मोनसे माने नेमखान्थि सालायबोदों आगोलनिफ्राय थ' बे परम्परा बायदियैनो माने जि बलि प्रथा बे बलि प्रथाया माने जागासिनो दं नोंथांमोना नुगासिनो दं माने नोंथांमोना नायखांबाय बोरमा आस'नाय आरो लोगोसे माने बोरमा आस'नाय फारौ आस'नाय बेखौ नुबाय सोरबा सोरबि माने गाव गावनि माने जाय बोर माने बिनाय दंमोन सोरबा बलि बोरमा होनाय दंमोन खैना दोननाय बा सोरबा फारौ खैना दोननाय बेफोरखौ बिथांमोना होजोब्बाय होननानै बेहाय माने सोरबा हेगारनाय दोङो हेगारनायखौ हेगारबाय सोरबा बलि होनायखौ बलि होबाय माने बेबायदिनो माने आगोलनि नेम प्रथा बायदि आमथि फुजाखौ माने फालिनाय जादों Sana khobra? Ha? Moza. Hello Raji boy. Ma buzalah malah dah. Jalan. Ah? Buza. Amti buza no? Amti buza. Ah? Amti buza. Kaji saya jangan no? Jangan no? Jangan no kaji. Kali tadi. Ah. Kaji tadi. Ah. रायजोफोर नै जोबसिगोन जोबना गासैबो मोनसे माने खुलुमना खालामदों खुलुमनाय उनाव दसे सामने गाज्रि जानो जासिगोन फिथा गुन्दै जानो जासिगोन गासैबो नै खुलुमनो हमबाय नोंथाङा नुगासिनो दं खुलुमसिगोन Dadaku Kayak khawatir Orang baraibu abu ini jenis baraibu sini gitu, ni abu besok tu nasi gitu. Begitu, misi kamala sini be unsur tu substansi lagi tapi harus be unsur ni kasih raja raja tu nakor poro, bayi sini duku jangan pergi bersenang substansi bersasi ni tapi nanti sih dia betul sebelum begitu. Unsur misi kamala sini hakol tu substansi lagi deh sebelum. Jai jagat mata sinci hari. Hari bol hari. Jom ni. Bisa ek kilo gini tapi jatuh gini. Ayo mama apa ni? Duri ke lakar deh? Dah duri ke. Oh potong apa? Bukan duri. Kita duri kita. Ayo, প্রত্যেকটা আমচিয়া মাদুরি সালাইনে যায় না বুসরাও মানে বুসরি সালাইयो
आरो बे रायजोआ मोनसे कमिटि थायो मेन कमिटि होनना बुङो रायजोनि बे कमिटिखौबो सालाय सोल' खालामो आदसा आरो बायदिसिना थाखा फैसाफोरखौबो गासै अडिट खालामजोबनाय जायो बेबायदिनो जोंनि सिगांनि बाराय बान्थाफोरा बे नियमखौ जोंनो खिथिलांदो दा बे हिसाबैनो जों दासिमबो बे नियमखौ फालिना दोङो आरो बेफोर खामानिफोरखौ दा गैया नङा दोङो जोंहा बोसोनगिरि सानै बिसोरनि दिया परफमथै आरो बे बोसोनगिरिफोराबो रायजोनि गेजेराव माने फंसे फंनै बिबुंथि लाखिनो थिनो फंनैसो रायफोदनो थिनो दा बे हिसाबैनो आं आजि खैबा बोसोरनिफ्रायनो बे रायजोनि गेजेराव रायजोफोरजों लोगो जानानै रायजोजों लोब्बा थानानै बे नेमखान्थिफोरखौ दौरि गोदान नैबे दौरि गोदान दिनैनिफ्राय जोंनि रायजोनि दौरिया दिनैनिफ्राय नोंथाङा दौरि गोदान दौरि गोदान जाबायना गोदाननो दङ न'नि भितराव सानै लाबाबो हामामोन ना थारमाने आंनि कल'नि मुबा आं बिपद आपद जाबाय बयबो बुंदों नोंबो सारजाना ला कारण सबा हास्लाबाबो नाजानांगौ हेलौ रायजोफोर बोसोराव खेबसे दौरि सालनाय जायो दिनै जोंनि बे रायजोनि माने दौरि हिसाबै बिथांखौ माने रमेश बर' बिथिना खेबसे बिथिना बिथांखौ दिनैनिफ्राय दौरि गोदान हिसाबै सायख'नाय जाबाय रायजोफ्रा नङा नङा रायजोखौ सलायाखै आंबो नायनोसै लोगोसे बिथांनि फिसाज्ला बुबुल बर' बिथांखौबो दौरि बिथाङा जुदि बहाबा थांफ्लाङोबा बिथाङा मन्त्रि बिथाङाबो सालायगोन दिनै बिथांखौ जों दौरि हिसाबै लानाय जाबाय आरो खुलुमबाय फुजाया जोबखांनायनि उनाव जोङो नैया माने नैबे जाबाय फिथा गुन्दै माने थालिर बेनिफ्राय माइरं गुन्दै मिक्स खालामनानै जों बेखौ जानाय जायो नैबे भग होनना बुङो बेफोर खुसेर थालिर नारिखल दा बयनिबो रायजोफोरनो एसे रानना होनाय जागोन थाइसुम आपेल आनारस मालभग थालिर मालभग नामा रायजोफोरनो माने रानना होनाय जागोन बुंहांबाय माने रानजोबसिगोन माने फुजाया जोब्बाय नालाय आं फिथा गुन्दै खिथिहांबाय नारेंखल आपेल खिथिहांबाय जों दा फुजा जोबखांनायनि दायो अमा दाननाया बिराद मोजां मनरन्जन बर' भग नङा नैबे नांथ' आंनो बिदि बाराय मोनो taman iki गाजि रानबाय रायजोफोर गाजि जानायदो गाजि रानबाय बयबो गाजि आजावनो माने लाय लाबाय लाय लादों प्लास्टिक थोआब्लादो खांसि लाबदो दाबर लाबदो जागोआ दा बिथांमोना फिथा गुन्दैखौ न' लांना फिथा बरिया बानायगोन आइया जग बरिया आइया टिफिनबो लादों
बरिया बिथांमोना दायो लांना गाबोन फुङाव बरियासो दा मोना थांबा प्रत्येकनियाव फिथा मोनजागोन अबस्से जुदि गासैबो फिथाफोरखौ बरियासै हान्थाब बानायना दोनोब्ला साहा लोंनो थांबा फिथा मोनजाजोबगोन दा फिथा बानायगोन ना बानाया नोंसोरो हा औ लाजिसोदो फिथा बानायदो होनबा ए लाइखौ बेथिना होनदो ओइ কি খবর তোর এই লাজিসি लाजिसि सोर मोनसे हाय नैया नैबे फिथा गुन्दैखौ बरियासो रानबाय खुगा जों बेखौथ' नोंथांमोना मिथियो गोथाङै जानो हायो बेनिफ्राय फिथा सावनाबो जानो हायो खनसे सालाना नायसन टेस्टि जादोंना जाया गासैबो गामिनि रायजो गोजा नोंथांमोना नुगासिनो दं लाजि फिथाखौ मोनथ'वाखै न' मोनथ'वाखै फिथा गुन्दैखौ मोनथ'वाखै फैगोन नेबाय था धर्यम नैया फिथा गुन्दै लांना मा खालामनो फिथा सावगोन ना फिथा गाज्रि जानाय दा मा खबर मोजां ना खबरा मोजां दा दिनै फुजानि गाज्रि राननाय जानायखाय फैदो राननाय जानायखाय नङा राननायखाय हाजावनो फैदो राननाय हाजावनो फैदो दा लांना फिथा गाज्रिखौ लांना फिथा गुन्दै लांना फिथा बानायगोन ना फिथा बानायगोन होमबा दा मोना फिथा मोनजागोन ना मोनजागोन बरिया